फ्रेंड्स क्लब गेलेग्रा फोथाराव प्रिमियार लीग जागासिनो ओमफ्राय आसाम फुटबल एसोसिएशननि बानजायनायाव नैबे थारैनो मोनसे मोजां इनिशिएटिभ थारैनो जोंनि जाखांफु लाइमोनफोरखौ थुलुंगा होनायनि मोनसे मोजां स्टेप बियो बेनिखायनो आं थारैनो थैंक यू सो मच आसाम स्टेट फुटबल एसोसिएशननि गासैबो मेम्बार्सफोरनिसिम आरो बेवहाय फैनानै थारैनो गोजोननाय मोन्दों लैहोर लैहोर मानसिफोर फैदों बेवहाय फैनानै दिनैनि बे जोलुर बादायलायनायखौ नायफैदों आरो बिथांमोनाबो थुलुंगा होफैदों थैंक यू सो मच दिनै जों बेयाव फैनानैहाय नोंथांजोंहाय सेल्फि लानो थाखाय गोबां मानसिफोरानो दिबानि बा दिबाना जानायखौ जों नुनो मोन्दों बेनि बागै नोंथाङा मा फोरमायगोन आं सानो गिबियावनो बिथांमोनहा जायफोरा प्लेयार्स बिथांमोनखौ थुलुंगा होफैनो थाखाय फैदों बेनि उनावसो आं फैनायखाय बिथांमोनहा सेल्फि लाफैनायखौ आं सानो आरो बेबायदि नङा जे आं फैनायखाय आंनि थाखायसो सेल्फि लानो बिदि नङा बिथांमोनहा बे जोलुर बादायलायनायखौ थुलुंगा होफैनो थाखाय बेवहाय ज' जाफैदों होननानै आं सानो गुबुन गुबुन माबायावबो बेवहाय गोबां जोंनि रायमना एरिया बा गसाइगाव ओनसोलावहाय जे नोंथांनि एलबाम बा फिल्मफोरखौहाय बा बर' सावथुन मुलुगखौ गोबां नायनो मोजां मोनग्रा मानसिफोर दङ दा बैसोरनि थाखाय नोंथाङा मा मेसेज होगोन रोजा रोजा साबायखर थाबाय बेबायदि अनसायबाय थायोब्ला बेबायदि थुलुंगा होबाय थायोब्ला आं बेबायदिनो खामानि मावलांबाय थानो थाखाय थुलुंगा मोनो बेनि थाखाय आं जोबोद ब्लेस्ड बयबो रायमना ओनसोलनि रायजो राजानो आंखौ बेबायदि अनसायनायनि थाखाय बर'नि सावथुन मुलुगाव माबायदिहाय बिहोमा होलांगोन होनना नोंथाङा सानो आङो जेसेखिनि हायो जोंनि यांस्टार्सफोरखौ आं बुंनो सानो जे नोंथांमोना जि